गारिया बेल थायदों ओमफ्राय गारिखौ सोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आङो ओमफ्राय नाथाय गोसोआव फाखोनो लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ जायगायावनो माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा एसे साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दंना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिबाय आङो गावजानो गिनानै खारासैबो माबाबाय बाबाखौबो सोंबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय ओमफ्राय फैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना जल को पे अले विरोध रे नौका को दड़ डायरेक्ट आलिया हसा रे डायरेक्ट नौका को हजू कना नुकु तो पुलिस प्रशासन कना को हांकु तो हांकु बड़ो भाई मिचो कना को जल को पे ओए लाइन पे मुआलांग चिमन ना दो पे नुआ नोड़ा सिमना था गंगे इधर तो हम लोग नहीं आएंगे नहीं जाएंगे इधर आएंगे उन्हें वापस ले जाओ पुलिस प्रशासन पहले उन लोग को जाने दीजिए सर हम लोग का जमीन में ये सब हो रहा है क्यों है सर हम लोग का जमीन आवदां बाजाराव लोगोफोर आवदां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो
বাধা দিব লাগে क'क्राझार कारिगाव थानायाव गोबां दुंहाव थासारि रायजो राजाफोरा बेवहाय हाबफैनानै बेवहाय जि मैया जालांनाय जाथाय बे जालांनाय जाथायखौ लानानै दायनिगिरिफोरखौ क'क्राझार कारिगाव जे आउटपोस्ट बे आउटपोस्टआव जोबनानै दोनफैदों होनदोंमोन आरो बेखौ लानानैनो रायजो राजा बिथांमोना बेयाव नायगिरफैदों आरो बेखौ न्याय नांगौ होननानै बिथांमोना बुंदों पुलिस थानायाव हाबफैबाय पुलिस थानायाव हाबफैनानै बिथांमोना नागिरफैदों गोबां दुंहाव थासारि जानानै दङ क'क्राझाराव बादा होबाबो होस' हायाखै नारा नाथा गेटआव जुजिगासिनो दंमोन हाबनो थाखाय नाथाय नैबे समाव बिथांमोना जे कारिगाव थाना पुलिस आउटपोस्टआव बेवहाय हाबफैथारनो हाबाय पुलिस बिफाननिफ्रा बादा होगासिनो दङ बे मैयानि जे बर' सासे सुबुंखौ बुग्लिनानै बुथारदोंमोन बेनि न्याय नागिरनानै बुजाग्रा बा जायफोरानोखि बुदोंमोन बुग्राफोरखौ हमनानै दोनफैदों होननानै
सल' होनदोंबा